हाय लोगोफोर, नोंथांमोनखौ सोलों फोरों टेक्निकल चेनेलसिम बरायबाय। दिनै आं नोंथांमोनखौ फेसबुक ग्रुपखौ माबोरै डिलीट खालामनो हायो बेनि बागै बुंगोन। दानिया फैदो लोगोफोर गाहाय आयदासिम। जोङो फेसबुक ग्रुपखौ डिलीट खालामनो थाखाय जोङो गिबियावनो फेसबुकआव लगइन जाग्रोना लाग्रोनांगोन। बेनि थाखायनो फेसबुकआव क्लिक खालामनानै जोङो लगइन जाग्रोना लानांगोन। बेनि उनाव नोंथाङा ग्रुपआव क्लिक खालामनानै हो। बेनि उनाव नोंथाङा ग्रुपनि लिस्टआव नोंथाङा जाय ग्रुपखौ डिलीट खालामगोन बे ग्रुपखौ नागिरनांगोन। नोंथाङा ग्रुप डिलीट खालामनो थाखाय ग्रुपनि एडमिन जानांगोन। नैबेखौबो आं सोलायगोन, डिलीट खालामगोन। बेनि उनाव नोंथाङा बै खनानि बे साइनाव नोंथाङा क्लिक खालामनानै हो। बेनि उनाव नोंथाङा ग्रुप इनफ'आव क्लिक खालामनानै हो। बेनि उनाव नोंथाङा बै गोजौनि मेम्बार्सआव क्लिक खालामनानै हो। बेनि उनाव नोंथाङा नोंथांनि बे लोगो मेम्बारफोरनि सायाव क्लिक खालामनानै हो। बेनि उनाव रिमुभ मेम्बाराव क्लिक खालामनानै हो। बेनि उनाव नोंथाङा नैबे येसआव क्लिक खालामनानै हो। बेफोरबायदि नोंथाङा साफा साफायै ग्रुपनि गासै मेम्बारफोरखौ गिबियावनो रिमुभ खालामग्रोनानै लाग्रोनांगोन। आं साफा साफायै गासै ग्रुपनि मेम्बारफोरखौ रिमुभ खालामग्रोना लाग्रोनि। बेफोरबायदि लोगोफोर, आंनि ग्रुपनि मेम्बारफोरा गासैबो डिलीट जाजोब्बाय। बेनि उनाव आं आंनि प्रफाइलाव क्लिक खालामनांगोन। बेनि उनाव बे मेम्बाराव क्लिक खालामनानै हो। बेनि उनाव नोंथाङा आनफल' ग्रुप नैबेयाव क्लिक खालामनानै हो। बेनि उनाव नोंथाङा नैबे आर्चिभ ग्रुपआव क्लिक खालामनानै हो। बेनि उनाव नोंथाङा कनफार्मआव क्लिक खालामनानै हो। बेनि उनाव नोंथाङा लिभ ग्रुप नैबेयाव क्लिक खालामनानै हो। बेनि उनाव येसआव क्लिक खालामनानै हो। जोंनि ग्रुपआ डिलीट जाबाय लोगोफोर। दानिया आं नोंथांमोनखौ आंनि ग्रुप लिस्टआव लांनानै नोंथांमोनखौ दिन्थिनि आंनि ग्रुपआ डिलीट जाबायना जायाखै बेखौ आं नोंथांमोनखौ दिन्थिनि। आं सोलों फोरों टेक्निकल बे ग्रुपखौ डिलीट खालामदोंमोन। नोंथांमोना नायलां लोगोफोर। नै लोगोफोर, सोलों फोरों टेक्निकल ग्रुपआ आंनि लिस्टनिफ्राय गैला, डिलीट जाबाय। नोंथाङा जुदि दासिम आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालाम। लोगोसेनो बेल आइकनावबो थुनानै हो। बेफोरबायदिनो आंनि गोदान भिडिअनि नटिफिकेसनखौ गिबिसिनै मोननो थाखाय। नोंथाङा जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम, भिडिअनि सिङाव थांनानै कमेन्ट खालाम आरो लोगोफोरनो शेयार खालाम। भिडिअखौ नायनायनि थाखाय नोंथांनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय। गोजोन्थों।